बुरि होननाङाथे एसे साखनद्रि सिख्ला होनबा मोजां मोनो आरो गावखौनो सिख्ला बायदि मोनो थेंक इउ 시간 봐라. 나중에 아래 고마운 받은 저기 RCB 모사들이 비켜보라. 네, 라이즈걸 गिबि-गिबियावनो बाथौ बाबानिसिम आरो रायजो राजानिसिम खुलुमनायखौ बावहरबाय एक्सुवेलि आं बुरियाखैथ' मानो मा साखनद्रि बुरि होनांगौ बिराद गाज्रिथार आरो दहायनिफ्रायनो फैसा खालामबाय थादों बुरि हिनजाव मोनो सिख्लाफोरखौ बांद्राय मोना आरो माने पृथिबीखौनो उल्थायनो होनाय दाउ सासे दंबावो माबा नायनो हाबा खालामो बुरि हिनजावखौनो हाबा खालामनांगोन आरो बिथाङा माबा साखनद्रि बुरिसो होनना आंनो लाजिनाय मोनदों आं बुरियाखैथ' गिताश्रीनि बिब' बायदिसो नुयो आंखौ रायजोफोर नुवाखैबा बिब'थ' देलायनानै फैदों आरो साखनद्रि बुरिसो होनबाय फंबाय गाज्रि दामोन दे बुरि होनबाथाय बारा बुरि होननाङाथे एसे साखनद्रि सिख्ला होनबा मोजां मोनो आरो गावखौनो सिख्ला बायदि मोनो थेंक इउ दसेनो लाबोगासिनो दङ आरो आङो बे समाव आरोबाव सिनायथि होनोसै नाजानायग्रा बिथांमोननिसिम जोंहा गिबियाव दङ मलेन राभा ढोलकी गांसे होनायजों नांबाय थाखाय गोख्रै मलेन राभा ढोलकी मलेन राभा ढोलकी आरो बिनि उनाव दङ
दा जोङो बे समाव जोंहाबो गोबां हाखु दाखु जाबाय जों बे समावनो जोङो बिनानाव Thank you. खुलुमबाय बायनामाथा ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय आं बारा बाथ्रा बुंबाय थाला मानो होनोब्ला नोंथांमोना एसेबां गोबावनिफ्राय बेहाय गुसुआव जिरायनानै गोबाव सम जाबाय लिंहोनाया बेनि थाखाय नोंथांमोना दुखु दामोन आङो जेसेबां हायो एसेबांनो बयखौबो रंजाहोनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो हेफाजाब होगोन ना रायजो राजा नोंथांमोन मादैमोन बिथिंजाय गासिबो अके बिराद मोजां नोंथांमोना एसेबां अननाय होदों बेनि थाखायनो नोंथांमोननि एसेबांनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय आं दानिया जोंनि हार्टथ्रब आदा जुबिननि जि मेथाइ बिथाङाथ' जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय बिथांनि जि आरज मेथाइ बेखौ आङो खननो नागिरदों Itu boleh itu. Terus sana wah, kena. So. Harapnya ni wah. Thank you.
Jujubinda. Okey, Dania, SMS sahaja ni telefon ni nama apa pun scrapper. Scrapper. Masana ni tidak. Ada mana? Bicik saya. Kasih mana? Berarti mana bayi saya sang bayi nongam ba. SMS telefon ni jangan isek gudung jangan saya nama apa betul. Hebat apa kita? Kasih ba? Okey. Sana gede bang. Scrapper, fair and lovely ko na ba ng kama na? Fair and lovely lagay na. Kayang sona ng nisera. Scrapper, masaga na ba saya jangan? Kasih ba? Ada ba? Ready na? Di ba? Boy pero sa ini na? Kasi?